नोंथांनि फिसाजोआ दिनै खेला गेलेनानै देरहासार जाबोबाय बेसेबां गोजोननाय दं मोजाङैनो गोजोननाय दङ जोङो बिनि थाखाय जों बहुत खस्थ' खालामनानै जोङो बेखौ खेलायाव हेगारहरदो बे मा रखम गेलेदो गेलेया जों थाखा फैसा नांगौ बा माबा मोनसे खालामनाबाबो जों बियो खेलाखौ गेलेदो आरो मा मोनगोन मा मोना बेखौ मिथिलिया आरो फिथाइफोर मालाबा खेला गेलेनो थांबा रायफेरदोंमोन नामा फिसाजो रायफेरा गेलेनो बेखौ नोङो थुलुंगा होदोंमोन होदों दा मा जानायखौ लुबैयो दा माबाया जोंनि देरहानानै दा मा जानायखौ दा सरकारा मा खालामो जोंनि माबा दिनै बर'नि माबानि बिटि सरकारा दा मा खालामो नोंथांनि फिसाजोआ नोंथांनि बिमा बिफानि गासैबो सिमांखौ फुरा खालामबाय बेनि बेलायाव मा बुंनो सानो जोंथ' मोजांखौनो सानो साननाय मथे जि जाफुंहोदो बियो मोजां जोंनि थाखायबो मोजां रायजो राजानिबो मोजां गथाय माबानि थाखायबो मोजां मा नाम फिसाजोनि नामा दिबिका बर' फिसाजोआ दिनै देरहासार नोंथांनि न'खराव गोजोननाय मोननाय माने खुसि माने एसे लुबैबावदोंमोन आरो आरो देरहाबावनायखौ एसे गोजौ थाखोनि देरहानो लुबैदोंमोन गोजौ थाखोनि माने इयाव थांनायानो गावनि लुबैनाय बायदिबो जाना फैदियाना बिथाङाथ' देरहाबायानो देरहादों देरहानानै फैबाय ओमफ्राय बिथांनि जिउ दानायनि बेलायाव सरकारखौ मा खावलायगोन दे बिथांनो खुलुमबाय आंनि मुङा रुबुंसा बर' आं बिनि बिबथै जायो दिबिका बर'नि आं फंनैसो बुंनो सानदों बेयाव भुल गोरोन्थि जायोबा निमाहा जेनेबा जोङो दा आदामोनखो बाजैमोनखो जों खहाय खालामनो हायैनि बेलायावबो बिसोरो गथ'खौ दिनै बेसे नेसनेल लेभेलसिम दैथायहरदो जेनेबा बिसोर दिनै बेनियाव थाइसे बेनियाव थाइनै आमुखखिनि नांगोन होनबानो जोङो खारथिंनानै बायदिसिना माबा खालामो दा बिदिनो धार धुर खालामनानैबाबो बेसिम दैथायहरनो हादो बेनिखायनो जेनेबा जों सरकारनिफ्राय माबाफोर मोनसे अनसुंथाइ मोनगोन जेनेबा इयुनाव गोजौ थाखोआव जेनेबा दावगालांनो थाखाय मायाबा मोनसे अनसुंथाइ होगोनदां होननानै जोङो आसा एबा मिजिं थिनाय थायो आरो जों बिटिआर सरकारनिफ्राय बेखिनियानो आंनि बुंनाय